दिनैनि बे साना दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन लेखा जोंनि बरिमाखा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि लानाया जोबोद मोजां जादों। मानोना जोंनि बे ओनसोलफोराव बर' फरायसाफोरा जाय बिथिंजों थांदों, बे जोबोद गाज्रि जादों। जेरै जौ जुवा आरो ड्राग्स, बेफोरखौ लानानै जोंनि समाजाव गोबां बेले बेजे लाना फैदों आरो बेफोर बेले बेजेखौ फोजोबनो थाखायनो दिनै जोंनि बरिमाखा दुलाराय बर' फरायसा आफादा जोबोद मोनसे मावथांखि लानानै मोनसे सोलायनाय लाबोनो थाखाय नाजादों, बेखिनियानो। आच्चा, बे बिथिङावथ' जोङो सरासनस्रा गुबुन गुबुन ओनसोलावबो, बरिमाखाल' नङा बा गुबुन गुबुन ओनसोलावबो जोङो ड्राग्स लानानै, जौ जुवा गेलेनानै न'खरनि सिलिंखारखौ जों नुगासिनो दङ। गोबां न'खरावनो बिमा बिफाया हालाय हाफाय जानो गोनां जादों। बायदिसिना गावसोरनि लुबैनायखौ बिदो, मबाइल बिनानै, बाइक बिनानै गोसा गोसा सालायलांदों। बेयाव बिमा बिफाया बा न'खरनि बिगोमाफोरा जोबोद हालाय हाफायाव गोलैनो गोनां जादों। बेखायनो बेफोरखौ फोजोबनो थाखायनो दिनै बे मावथांखिखौ लानाय जादों आरो जोंनि बर' समाजनि गेजेराव बेखौ जोंनि बिगोमाफोरा गाव गावनि गथ'खौ मोजां खालामनो थाखाय नाजानाया थारैनो जों नुगासिनो दङ। बिमा बिफाया नाजायो, नाथाय फिसाफोरा, गावनि फिसाफोरा गावसोरनि खायसे गाज्रि आखुखौ नागारनो हायिनि थाखाय बेबायदि लामायाव थांदों। जों दा बेबायदि जेंनाखौ नुगासिनो दङ। बेखायनो आं खावलायदो, जोंनि बर' समाजनिल' नङा, गुबुन गुबुन समाजनियाबो बिदि जादों। थेवबो जोङो जोंनि हारिनि गासै लाइमोनफोरखौ मोजां जाजानायखौ लुबैदों। बेनिखायनो दिनैनि बे मावथांखिया जोबोद बेसेन गोसा बा बाख्नायथाव होननानै आं सानदों।